बे समाव नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादा सोलोंथाइ सांग्रांथि मेलजों लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल लानायजों लोगोसे दिनै सिमेन्ट खोन्दो बर' फरायसा आफाद बेखौ दाफुंना होबाय। बेखौ जोबोद बाख्नायथाव आरो बेयाव साबायखर बावनांगोन। जिहेथु जोंनि जि माहारियारि खामानि मावनाय, जोंनि जौगाथायनि खामानि मावनायाव बयबो बाहागो लानांगोन। थिग बिदिनो जोंनि बे ओनसोलनि बे सिमेन्ट नैबे दा खोन्दोनि जेनाखि आवथायाव थानाय गं 13सो गामि दङ, बिथांमोनखौ लाफानानै गासै रायजो राजाखौ लाफानानै दिनै बे आफादखौ दानाय जादों। आं आसा खालामो फैगोन समफ्राव नैबे समाव नैबे जि RBC आरो नैबे जोंनि सिमेन्ट नैबे ओनसोलाव गोबां जोङो गुबुन गुबुन जेंना नुनो मोनदों। जिहेथु जोङो बे जायगायाव गोबां रायजोफोरनि बुंनाय बायदियै जिथुनिखि रेलवे ट्रेक बेयाव फैनानै गोबां मानसिफ्रा दिस्टारबेन्स खालामफैयो। बेयाव माने जाय जिनिसखौ जों लानो मोना बेखौ बिथांमोना लाफैदों होननानै जों खौरां मोनदों। दा बेखौ जोङो माबोरै जों बेखौ समाधान खालामनो हागोन बेखौबो जोङो सानदों। दा बेनिखायनो जोंनि बे इउनिट एबसुआ बेखौ जोङो गुरुत्त' होनायखौ लुबैगोन। जिहेथु जोंनि बेयाव जि थासारि बेखौ जोङो एसे आलादा हिसाबै लानांगोन। जिहेतु बे ओनसोलाव गोबां गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव गोबां बायदिसिना जाथाय जानायखौ नुनो मोनदों होननानै बुंदों। दा बेयाव ड्राग्स, जुवा, जौ बेफोरखौ जोङो मालाबा समाव लानायबो नुदों होननानै समाज बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनदों। दा बेखौ जोङो फोजोबनो थाखाय जोंनि समाजाव मोजां खामानि हाबाफारि मावनो थाखाय जों दिनै बे इउनिटखौबो लाफानानै दख'रा बर' फरायसा आफादा खामानि मावनांगोन। आरो बेयाव बिथांमोननि जि इउनिट दाफुंनाय बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव जाहाथे सम्पुर्ण जोंनि बे दख'रानि हाबाफारि मावनायाव बिथांमोना सहाय सहजुगखौ होगोन आरो बिथांनिफ्राय मोनगोन होनना आसा खालामदों। आरो जोंनि समाजाव जि जेंना, जि सोलोंथाइ आरो जि समाजारि जेंना, बेखौ जोङो बयबो रायजो राजा आरो बयबो गोरोंसा बयबो लोगो नांनानै जिहेथु जोङो मावब्लासो जोंनि जि बर'फोरनि जि मिसन गेरेमसा बर' हारि दानाय बेखौ जों मावफुंनो हागोन। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि बे ओनसोलाव बेसेबांखि गोरों गोरा दं, रायजो राजा दं, गासैखौबो जाय जि आयदायाव हायो, जाय जि खामानिखौ मावनो हायो, बयबो मोजाङै मावफुंनांगोन। जाय जि आयदायाव खामानिखौ मावदों बेखौ मोजाङै मावनांगोन। ओंखायनो बेखिनि खामानिखौ आङो बिथांमोनखौ मावनो थाखाय खावलायबाय। आरो जोंनि जि खोन्दो दाफुंनाय आफाद बेखौबो रायजो राजानि हेफाजाब लानानै जा बेयाव सुबिदा उसुबिदाफोर दं बेखौ सावरायलायनानै जाहाथे दख'रा बर' फरायसा आफाद आरो जोंनि लोगोसे जोंनि जिल्ला बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला बेबो दंफाखायो। माबा मोनसे प्रब्लेम आरो समस्याफ्राव जोंबो दंफाखायो। जिहेथु ओंखायनो जि समस्यानो जाथों बेखौ आङो समाजारि जेंना हिसाबै जोंनि समाजफोरजों सावरायनानै गासै समस्याफोरखौ समाधान खालामगोन बेखौ आङो आसा खालामदों। आरो फैगोन समाव जोंनि जि खोन्दो आफाद दाफुंनाय बे मोजाङै खामानि मावनो हाफुंथों बेखौ आंनिफ्राय साबायखर बावबाय। बेयाव खावलायगोन लाइमोनफोरखौ आङो स्पेसियेलि, जिहेतु जोंनि दुर्गा फुजा नङा आरो जोंनि बर'फ्राव बेयाव मैखोमै बाहागो लानायखौ जों नुबाय थानो मोनदों। जों बेखौ खावलायगोन जे जोंनि फोरबो दंखायो माखासे, नङा होमबा? मागो, बैसागो, काति फुजा दंखायो। जों बेफोरावसो जोङो मैखोमै बाहागो लानानै जोंनि हारिमु आरो जोंनि जिनिखि बर' हारिनि जिनिखि फोरबो बेफोरखौ जों मैखोमै बाहागो लानांगौ आरो मोजाङै फाथिनांगौ। मोजाङै जोङो बेखौ खुंलांनांगौ। बेखौ आङो खावलायगोन। जाहाथे जोंनि दुर्गा फुजानि नामाव जों जानाय लोंनाय फेग्रा मुवा लानानै जोंनि समाजखौ हाद्रिजों गोरोबहोनायखौ जों नाजानो नाङा। जों गाज्रि लामाजों लांनो नाङा। आरो बेखौ जोङो जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्लाल' नंला, लाइमोनल' नंला, जोंनि माखासे सुबुंफोराबो बे दुर्गा फुजायाव माखासेखौ जोङो गोबां समनिफ्रायनो बेखौ जोङो रंजाबोनाय आरो फालिबोनाय नुनो मोनदों। आं बेखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बिनिफ्राय जेसे हायो गोजानाव थानानै जोंनि जेनाखि बर' समाज दानाय, बर' हारि दानाय, बेयाव सोलोंथाइ आरो समाजारि जि जेंना बेफोरखौ जोङो दानायावसो गुरुत्त' होनांगोन। आरो बेखौ जोङो जुदि मोजाङै दाना लानो हायोबा हयथ' जोङो गेरेमसा बर' हारि दानायखौ जोङो मोनफुंगोन बेखौ खावलायगोन। ओंखायनो फैगोन समाव जोंनि जि फुजाफोर, गुबुन हारिनि फुजाफोर, जाहाथे बेयाव बाहागो लायैआनो मोजां। आं बेखौसो खावलायनानै, जिहेथु लाथारनांगौ होनाबाबो जोङो बुंगोन। जिहेथु जोङो बेयाव जोंनि फुजा नङा हिसाबै जों खावलायबोगासिनो दङ। जिहेतु जेसे हायो आनज्रायनानै सोलिनांगौ।
सोरबाफोर जुदि गोसो दंब्ला बेखौ जाहाथे जेसे हायो बिनिफ्राय गोजानाव थानाय जोंनि फोरबोफोरखौनो मोजाङै मानिलायनो थाखाय आङो गुरै खावलायदों।